जोब्बाय मादै ए ओंखाम जानोसै मा ओंख्रि ए ना हमहैसै ओइ फुख्रि दंना औ ओइ बुरि मा नागिरदों नोङो हाखरबारियाव फुख्रियाव सफैबाय नै मोजांसो मोनदां मुस्रिया मोसौआबो ना मैया बिसोरो माबा नागिरफैदोंमोनथ' गोजोनजों माबाजों मा होनोमोनलाय राजुजोंहाय बाथोन जाखो माथो आयौ मोजांसो ए बावना हाबनानै थायोथ' ओरै उल्था ना बाल्थिङा नै आयौ आं रोङाथाय बाल्थिङाव बारबा नै मासे मोनजेनबाय नै मासे मोनदोंना मोनदों नाखौ आं बन्द' खालामथ'नोसै दे नाया जोंना बाल्थिंसे मोनबाय दे फै नै आया जाबाय दे এই যে হনি দিবু হ্যাঁ আমিও হনি দেবো মানুষি হালা করবি না হ্যাঁ কে হাল্লা করবি না আমি আইনা দিব হনি আমি দেখমু র দেখছি তোর হাতেই দি দে थाबायनो हाला मानसिया मिथिबायना थिखोनानै ओइ आं सिंगि